दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव बावैसो बिटिआरआव सोलिबाय थानाय राजखान्थियारि जि माखासे थासारि आरो बे परिबेस आरो परिस्थितिखौ नोजोर बोनानै बुंथारनांगौ जिखिनि मेइन पइन्ट्सफोर दङ बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो बे बिथिङाव गाहायै बावैसो खौसेथि बर' माहारिनि आफादफोरनि जि मोनसे इनिशिएटिभ आरो बर' आन्चलिक राजखान्थियारि दोलोफोरनि जि गोरोबलायनायनि जि मेटार बे मेटारखौ लानानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बर' आन्चलिक राजखान्थि हान्जा UPPL आरो BPF जेब्ला सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जाबाय आरो जोबोद गोसो गोथारै खौसेथि आरो गोरोबलायनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गासै आफादफोरा ज'है जोङो हाबा मावगासिनो दङ आरो मोन्नैबो दोलोनि सानै गेदेमा दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनजों सावरायनो थाखाय जों जेब्लायबो थियारि बे खोथाखौबो जोङो फोरमायदों आरो बे सावरायनायनि थाखाय जेब्ला लाइजामखौ दैथायहरबाय आरो लाइजाम दैथायहरनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि BPF दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरफिनदों बे खोथाखौबो जोङो 9 आगस्टआव बड'फा हाउसआव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै जोङो फोरमायदों आरो बिथांमोना जि लाइजामखौ जोंनो दैथायहरदोंमोन बे लाइजामाव जिखिनि खोथा लिरनाय दङ जों बेखौ दाबो खेंफोरथि बा बिनि सायाव जोङो रावनोबो जों फोरमायाखै बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै दोनदों नाथाय जोङो बे लाइजामनि आधाराव फिन खेबसेबाव आरोबाव जोङो दैथायहरदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों जों थोंजोङै सावरायनो लुबैयो हास्थायो आरो बे माहारियारि आफादफोरनि मोनसे लुबैनाय बुजाबुजिया मा लेभेलाव जागोन खौसेथिया मा लेभेलाव जागोन बे उननि बाथ्रा खिन्थु सावरायनो जे हास्थायो लुबैयो जों बेखौ फोरमायदों आरो 12 दिनैनि बे सानखौ 12 आगस्टखौ जोङो मोनसे सम मोनसे होनानै जोङो खावलायहरनाय जादों आरो बिनि गेजेरावनो UPPL दोलोनि आफादगिरि बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि दोलोनिनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोना सानैबो 10 आगस्ट 10 आगस्टआव फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस हावलियाव प्राय 2 घन्टा मोन 16 बर'नि गेदेमा माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिजों खौसेयै जों जयै रायलायदों बे रायलायनायाव मा जाखो मा जायाखै जोङो खौसेयै मोन 16 आफादा साननै सानथामनि उनाव सावरायफिननानै जोङो बेखौ फोरमायगोन दा खोथाया जाबाय मा आं बेखिनि रेफारेन्सखौ बेखायनो लाबोनांबाय जे नैबे लाइजाम बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो BPF दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव BPF दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रबिन बर' बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि BPF आरो UPPL जथायै BTCआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ अलरेडि बे ससियेल मिडियायाव आपल'ड जाबाय खोथाया जाहैबाय जे मेल मिटिङाव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन किन्तु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै दा खोथाया जाहैबाय जे 7 आरो 10 डिसेम्बराव
20 कभिडनि उनाव बिटिआरआव बिसायख'थि जादों 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों UPPL दोलो BJP आरो GSP लोगो नांनानै बिथांमोना भट टेकिं लानानै सरकार दादों आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारी बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन सिंगल माने लार्जेस्टमोन बिथांमोना मेजरिटी मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै किन्तु सिंगल लार्जेस्ट आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना PIL होदोंमोन बा केस होदोंमोन पिटिशन आरो बे पिटिशननि आधाराव 26 डिसेम्बर 2020 आव गुवाहाटी हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिक खालामनानै होनाय जादोंमोन दा खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो 15 तारिखआव भट टेकिं लाबाय 26 तारिखआव हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय दिन होबाय 23/12/2020 आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपलोड खालामदों बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों आरो बै समनि गाहाय नेहाथारि आं बै समाव आफादगिरिमोन गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि आथिखाल बिथाङा MLA बिथांजोंबो रायलायबाय जोङो बिथाङाबो मोनाखै आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै आरो सोरनिबा दारायै बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेशनाव माबा मोनसे गेप जादों जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिप्ट एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि बे लाइजामाव खिन्थु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 35 लाख बिटिआर रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगायबोफेरनाय खोथा गैया किन्तु बेबो सैथोदि BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विचार UPPL दोलोनि जायफोर वेल विचार बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन माने सरसा जिरायलायनायनि नङा जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों जिखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बे गैया बिथांमोना हयथ' हरदोंमोन बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै बा बिथांमोना हरनो होननानै ड्राफ्ट खालामदोंमोन किन्तु बेखौ होफैनाय जायाखै गोबां कारन थानो हागौ बिनि स्पष्टीकरणखौ जों होबाय दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोन 16 आफादा हाग्रामा महिलारी BPFनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ जोङो जेब्लायबो थियारि जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो UPPL दोलोनि आफादगिरि BPFनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ जोङो जेब्लायबो थियारि जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो UPPL दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय मा सावरायखो बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो निर्धारन खालामगोन आरो बेयाव जोङो ज'है जुथुमफिननानै उनाव जोङो रायजो राजानो मिथिहोगोन बे मोनसे बिथिं नैथि खोथाया जाहैबाय जे दाख्लै 9 आगस्टआव अलरेडि आं क'क्राझाराव स्पष्टयै बुंदों एसे सिगाङाव असमिया सेटेलाइट चेनेल आरो पर्टेल चेनेलावबो क्लियारलि आरो लाउडलि आं बुंदों जे आसाम रायजोनि स्टेट जि BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा इलेक्शन केम्पेइननि गेजेरावनो थांनाय साननैसो सिगाङाव बिथाङा 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव कुइसन मोनसे लाबोदोंमोन जे मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया आरो हानि अधिकारखौ बयबो मोननांगौ होननानै बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जों बुंदों जे कुनु कारनाव 6 शिड्यूल आरो बेलेन्स ब्लकखौ लानानै
मालाबाबो जों आपोज खालामनाय जानाय नङा कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा खोथाया जाहैबाय जे 5000 शहीदनि बिनिमयाव एबसु BLT-ND बिनि आन्दोलननि बिनिमयाव मोनसे ब्लाडसेड मोनसे रिभलिउसननि उनाव डेमोक्रेटिक आरो आर्म्स रिभलिउसननि उनाव BTC BTR 6 शेड्यूला दिनै क्रिएट जादों आरो बेयाव 35 लाख जाति जनगोष्ठी थायो बर' हारिया आरो ट्राइबेलानो बेयाव सिंगल लार्जेस्ट कमिउनिटी आरो बेखायनो बेयाव 19टा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ दा ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ ब्रिटिशनि 1886 द आसाम लेन्ड एन्ड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 बेयाव एमेन्डेड खालामनानै चैप्टार 10 आव बिनि प्रोटेक्शननि प्रोविजनखौ दोननाय जादों बेलेन्स ब्लकआव जाहैबाय ट्राइबेलनि आरो बेयाव माखासे प्रोटेक्टेड क्लासफोर दङ जायफोरा बिनि बे ओनसोलनि खुरुखेथ श्रेणी हिसाबै थानो हायो बा बिनि अधिकारखौ मोनगोन बिटिआरआव 19टा बेलेन्स ब्लक दङ किन्तु गासिबो हाया बेलेन्स ब्लक नङा माखासे नन बेलेन्स ब्लकबो दङ दा बेखायनो बिटिआर बिटिसिआ जाबाय एमेन्डेड 6 शेड्यूल बेयाव ट्राइबेलनि थाखाय 30टा रिजार्भ सीट दङ MCLA सीट मोनबाया आनरिजार्भ मोनबाया जेनेरेलनि थाखाय रिजार्भ बेयाव ट्राइबेला गेलेनो हाया आरो हा हुनि जि अधिकारनि बाथ्रा बुंदों आसामाव बसुन्धरा 1 2 3 बिटिआरआव बैसोमुथि 1 2 दानि सरकारा होगासिनो दङ हा मेला खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे जोंबो हा होदोंमोन उनावबो जों पाट्टा होगोन दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों जे जों 2-3 लाख मानसिनो हा होबाय BJP दोलाबो दा प्रसाराव बुंबाय थादों जे जोंबो हानि पाट्टा होगोन हा होनाया आइन नीति नियमनि आधाराव जागोन रावनोबो ओरैनो गोसो जानानै हा होनो हाया आरो बेयाव बेलेन्स ब्लकनि आइन मथे बेलेन्स ब्लकआव प्रोटेक्टेड क्लास ट्राइबेला लैंड राइटनि अधिकारखौ मोनगोन अलटमेन्ट सेटलमेन्ट जी जायो बायनाय फाननाय आरो प्रोटेक्टेड क्लासा बिनि अधिकारखौ मोनगोन नन बेलेन्स ब्लक एरियायाव गुबुन हारिया बिनि अधिकारखौ मोनगोन जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया बेखायनो बेखौ कनफ्लिक्ट खालामनायनि खोथा गैया 6 शेड्यूला आन्दोलननि बिनिमयाव सृष्टि जानाय बेयाव जोंनि आबेग सेन्टिमेन्ट सेक्रिफाइस शहीदनि बिनिमय दङ आरो बेलेन्स ब्लकखौ ब्रिटिश शासननि टाइमाव गपिनाथ बरदलैनि टाइमाव बे बेलेन्स ब्लकखौ क्रिएट खालामनाय जादोंमोन दा बेखायनो बे खोथाखौ आसामनि स्टेट BJPनि आफादगिरिया जाहाथे उनाव बुंफिना आरो बिथाङा बेखौ उइथड्र खालामनानै लायो जों दाबि दैखांबाय जों स्ट्रंलि सायाव जोङो आवाज दैखांदों नैथि खोथाया जाहैबाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बिभिन्न मेल मिटिंआव सेथि नागरिक नैथि नागरिकनि खोथा बुंबाय थादों फार्स्ट सिटिजेन आरो सेकेन्ड सिटिजेननि दा बेयाव डेभेलपमेन्टखौ लानानै मोननाय मोनैनि थासारिया आसामावबो दङ BTCआव दङ भारतआवनो दङ बेयाव गोरिब आरो धनिनि फारागथियाबो दाबो दङ सारा भारतआवनो दा बेखौ लानानै बिटिआरआव जि जोंनि मोनसे बिश्वास जोंनि जि मोनसे शान्ति सम्प्रीति जि गोरोबलायनाय मिलाप्रति बिदा फंबाय ब्रादारहुड रिलेशनशिप बे जाहाथे भंग जाया बिनि फारसे बे मन्थ्रिया बेखौ नोजोर होनांगौ आरो बेबादि खोथा बाथ्राफोरखौ जाहाथे जों उनाव होनाया बा बेजों जाहाथे जोंनि समाज बेबस्थाया नष्ट जाया समाजारि थासारिया जाहाथे डिभिजन जाया बेखौ नोजोर बोनांगौ आरो बे खोथाफोरखौ उनाव जाहाथे बुंफिना बिनि थाखाय गिबि मन्थ्रि बिथांनिसिम जोंनि खावलायनाय आरो जोंनि दाबि गोजोन्थों।